खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव धेमाजि जिल्ला सानजारि नगरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय धेमाजि जिल्लानि दिपा हालामाव दुखुनांथाव जाब्रबथाय जाथाय। गसाइगाव बीएड फरायसालिमायाव 25थि एनुवेल स्पर्ट उइक फालिथाय। बांलादेश ओमेन आरो पाकिस्तान ओमेननि इंटरनेशनल T20 खेलनि फिथाय। ISL नि 85थि खेलनि फिथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। 19 फेब्रुवारि खालारखालि धेमाजि जिल्लानि दिपा हालामाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया गंसे बाइक आरो ट्राक गंसेजों जायो। सुलुं मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाय जाथायाव गंसे बाइकआव नखरनि साथाम सोद्रोमा फैबाय दंमोन। बे समावनो गंसे ट्राकआ सौदावफैयो। जाउनाव जायगायावनो सासे आइजो आरो गथ'साया जायगायावनो जिउ गोमायो आरो बाइक सालायगिरि बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसनहैयो। सुलुं मोननाय बायदिब्ला बाइक सालायगिरिया 20 फेब्रुवारिनि मोनाबिलि समावबो जेबो हुस मोनाखैमोन। फारसेथिं ट्राक गारि आरो सालायगिरिखौ पुलिस थानायाव हमना दोनहैयो। 17 फेब्रुवारि खालारखालिनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव बीएड फरायसालिमायाव 25थि एनुवेल स्पर्ट उइक फालिनाय जादों। गाहायै बे हाबाफारिखौ बेखेवदों गसाइगाव बीएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित लोगोसे गोबां फोरोंगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। गाहायै बे फालिथायाव गोबां गेलेमु आयदानि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। दानिया फै बे फालिथायनि माखासे नुथाय नायदोनि। गसाइगावनिफ्राय रादाबगिरि दानसोरां बसुमतारी। 19 फेब्रुवारि खालारखालि ब्रिसबेनआव बांलादेश ओमेननि हेंथायै पाकिस्तान ओमेनआ इंटरनेशनल T20 खेल गेलेलांबाय। बे खेलाव बांलादेश ओमेन हानजाया गिबियाव 20 अभाराव 8 उइकेट जाना 111 रान खालामो। फारसेथिं बांलादेश ओमेनआ 19 अभाराव अल आउट जाना 105 रान खालामो। गाहायै बे खेलाव बांलादेश ओमेनआ 5 रानाव देरहासार जायो। 19 फेब्रुवारि खालारखालि JRD टाटा स्पर्ट कमप्लेक्सआव जामशेदपुर FC नि हेंथायै गोवा FC गेलेनाय जाबाय। बे खेलाव जामशेदपुर FC खौ गोवा FC आ 0 आरो 5 गल होनानै देरहासार जायो। बे खेलाव कर' बिथाङा हिर' अफ द मेच मोनो। बिथाङा ISL केरियाराव दासिम गासै 200 गल सोबाय। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।